Hello guys, welcome to back my YouTube channel. जों दा मोसानो थांगासिनो बरबरियाव मोसागोन मोसानो थांगासिनो नै बेगाव खिबो दोङो सिगां खिबो दोङो दे नायलांबाय थादो जों दा थांसै बरबरियाव मोसानो बिखि लेहर दिनै दुर्गा फुजायाव रावबो मानसियानो गैया जोंल'सो मानसियानो फैयाखै दिनै কি কিনি দিবি মোক হা কি কিনি দিবি মোক চলা নাই जों बरबरि फुजा फैदों आरोना itu puluh naiki. Ada furli tu kan macam apa berapa tu kan? Itu? खाने देने की नहीं बैठ सकते वीडियो बनाने से पूर्वी ना की तते मानू ही नहीं सुन $150 geseng tar lady ni mansi berana karbo baik kita muy thang ne be ada jekhane be ada delai faise da siklahora biara bar dela khara चलो गिरिंग नी साय टाटा जोंहा सिंगल लाइफ बिंदास गिदिं बादले बिंदास लाइफ मार मानसि जाखादोले नायगासिनो सिख्लाफोरा जोंनि इसिया गथायजों लोगो गोजा मजा आता है खाना मैदान खाना क्या
खर' साजांखो खर' गिदिंदावले गिदिंबाय आंना नोंखौ बरायदों आदाया लामा खिन्थिदों नै बेयाव ओंखाम जानाया माने निरामिस ओं जानाय दे मा नों जाखांबायानोथ' हे आयदे लाबोदो माबायालाय गिलासालाय जोंबो इउटुबार दे भिडिअ सानाला जों मोसाखांनानै फैबाय मोसाखांनानै दा जिरायबाय दङ आरोना मेंबाय ओमफ्राय दिनै भिडिअखौ एसेनो फोजोबथ'नाय जाहैबाय ओमफ्राय अननानै लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय साबस्क्राइब दे बिदिब्ला बाय बाय